दायो हौवायाबो आथिं गैला, इथिं बिफलंख' मोनबाय थायोमोन, इखौबो दानना होबाय। दायो बिराद खस्थ' जानानै दोङो। गथ'फोर 3 गोजो फरायनाय, बिराद खस्थ' सोलिनानै जानो गोनां जादों। सान्द्रि हेबबाबो सान्द्रिनि फैसायानो थोआ। एसे एनै रेहाय मोनोमोन, दायो मोनला। सोलिनो गोनां जायो। सरकारनिफ्राय एसे अननानै माबा मोनसे मोनब्ला एसे रेहाय मोनगौमोन आरो। धन्यबाद। हबो गैया जोंहा इसेबो। खेथि बाथिबो गैया, हा हुबो गैया। जि खस्थ' सोलिनानै जानो गोनां जायो। आंनि नामा माखुला, गामिया जाबाय बुग्रिबारि। आङो बिपिएलखौ मोनबाय थायोमोन सिगाङाव। दा गोदान सरकार हायनायनिफ्राय बोरै जाखोथाय आं मोननायानो जायाखै। बिदि जाना थाबाय। दा आं सान्द्रि हेबो मा हेबो बिराद खस्थ'यै सोलियो। सिगाङाव जि एसे मोनोमोन अनसुंथाइ बाहाय संस'योमोन। दा मोनला गोदान सरकार हायनायनिफ्राय। आंनि बुंनो गोनां